जालायबाय दा बिनिया जे समाव नुयो बे समाव खालि आं बेखौ नागिरनायल' नुयो मा नागिरबाय थायो नोङो सानफ्रोमबो सानफ्रोमबो फुंनि समाव बेखौ माबा मोनसे खामानियाव लिं गावनि नागिरनायासो हांखुर जागोन सानफुनि समाव ओंखाम खुरनो हो माबा मोनसे नागिरनायासो धुम जागोन बेलासिनि समाव माबा मोनसे खोथा रायलायनो फैबाय बेयावबो नागिरनायसो नुबाय हाबाब मा नागिरबाय थायो नों आंनि सना आंनि हिनजाव मा नागिरबाय थायो नोङो मा नागिरबाय थायो बे न' गंसेयाव नों मा मोनथिनो हुआ सान हर आंनि मेलेमा आंनि गोसोआ गासैखौबो नागिरो देलाय दालाय सोरखौथो नागिरदों अलंबारखौ जोमैखौ नागिरदों आं बहा दंमोनथाय बिसोर सानैया रुमावबो नागिरहैबाय आं सानैबो गैया आया बेसेबा गोबावनि उनाव दिनै लोगो मोनलायदों बहाबा सानैजों लाइन मारि हैयाखै बे ओहो बिसोरो लाइन मारि हैयाखै एथ' गोबावनि उनाव लोगो मोनदों सोरबा लोगोनि बिदि लाइन मारियो नामा दे नों बहा थाङो थांलाय आं एसे नागिरनि नागिरबायानो था नोङो नागिरबायानो था मानखौ नागिरबायानो था गावबा रावजोंबो नागिरजाया दे बहा थाङो थां जोंबा जेराव थाहैनाय टाइमाव जोंखौबा रावबो सासेबो नाहैयाखै दा जोंबा मालिकखौ खबर लाबाय थानांगौ हाब आं हरै नागिरनायाव गैयालै जोमैया ओंखाम संग्रायावसो उन्दुनानै दंफैयो जोमै हाय ओइ जोमै नों बेयाव मानो उन्दुनानै दङ हो जोमै नों रुमाव उन्दुआलासे बे ओंखाम संग्रायाव मानो उन्दुफैदों आं उन्दुनो नागिरनायावनो अलंबाराबो रुम सिङाव हाबफैबाय आं सानबाय अलंबारानो उन्दुथोंसै बेनिखायनो आं रुमखौ हगारनानै बेयाव उन्दुफैबाय नों रुमखौ हगारना फैदोंब्ला अलंबारा रुमाव मानो उन्दुआखै अलंबारा रुमाव गैयाथ' आं थांदोंमोन नोंसिनि रुमाव मा सोरांस्रि नों जोंनि रुमाव थांदोंमोन अलंबारा गैमारा आरो जोमै आं मालाथो मिसा बुंफेरा नोंखौ बिदिब्ला बहा उन्दुदों बेलाय आंथ' बेखौनो उन्दुथों होननानैसो हगारना फैदोंमोन बिबो जुदि उन्दुआखैब्ला बहा उन्दुहैखो बियो नङा जानांगौ बेबो आंखौनो उन्दुथों होननानै रुमनिफ्राय ओंखारलांबाय जोमै जियानो जाया नोंसोरथ' हौवा हिनजाव ना भुल बुजा बुजियाव जेनेबा नोंसोरो फाथैलाय बिसिलायबाय थेवबो दाथ' नोंसोरो न' गंसेयावनो दङ ना जोमै हायोब्ला नों निमाहा होनानै गोदोनि जाथायफोरखौ बावगारनानै नों अलंबारजोंनो थाफिनदो सोरांस्रि साननायाव बुंनायाव गासैबो गोरलै नाथाय मावनायाव गोरलै नङा बे खोथाखौ गनायना लानाया जोमै खोनासं आंनि बुंनायखौ आंखौ गाज्रिसो मोनबायदां जोमैया आंखौ गाज्रि मोनबाबोलाय मा खालामनो आंथ' गाज्रि फोरोङाखैना आंथ' गासैनिबो मोजांखौसो हास्थायो जोमैया मानिनाय नङा अलंबारखौनो आं बुंनोसै र' दा अलंबाराबा बहा दङ बबेयाव नागिरना मोनगोन आं जोमैयाथ' माब्लाबाबो अलंबारखौ सिगांग्रो नाजावग्रोनाय नङा आं अलंबारखौनो बानजायनोसै अलंबाराथ' आंनि खोथाखौ लाखायोना अलंबारखौनो थोनहैनोसै आं जोमैखौ नोंनो बजबग्रोदो होननानै टिभि रुमाव उन्दुदोंदां बियो रलाय थांनि आं टिभि रुमाव आयु बे अलंबारा मानसिया उन्दुलांबाय ओमफ्राय टिभिखौ बन्द खालामाखै ओरैनोबा कारेन्ट बिलफोरा एथ' बुरजा फैसै कारेन्ट बिलखौनो हरग'नो हालाय लांला उन्दुलांबाय बे टिभिखौथ' बन्द खालामना उन्दुनो हायोना बियो आव हा माथो आफासो बेयाव आंलाय अलंबारसो सानदोंमोन माथो आफासो आं दिनै बेफोरखौ मा नुबाय थादों जोंनि न'खरा सिरि माथो गोबां गुरलाय गुजाय जानानै दङ बिदिब्ला आइजों आफाजोंबो उन्दुमाराखै आफाया बेयाव उन्दुदोंब्ला आइया बहा उन्दुदों आइया रुमावनो उन्दुदोंदां आफाखौ लाफायाखै आं फाग्लि जासिगोन मा नुबाय थाखो आं बेफोरखौ आफायासो आइजों उन्दुफायाखै ना आइयासो लाफायाखै जाखो आंलाय अलंबार जोमैखौल'सो सानदोंमोन माथो न'खरनि मुरुबि बिमा बिफायाबो बेबायदि जानानै दङ औ हमदां हाबाय आं न'खरनि बिमा बिफाया जा परिस्थितियाव थायो फिसाफ्राबो बेनो जालाङो होननाया आइ आफाया जोंनो खिन्थियाखैब्लाबो मा जानो जोंनि नोजोराव बिसोरो दिन्थियाखैब्लाबो मा जानो अब्लाबोथ' जोङो दिनै हमदां हाबाय नुनो हाबाय थैयावनो दङखायनो दिनै फिसालाफोरनि जिबनावबो बेनो जादों आं मालाबाबो नुफेराखैमोनबो आरो सानफेराखैमोनबो जे आइ आफामोनाबो दे आलादा उन्दुयो आफाया बेयाव दङ नाथाय अलंबारा बबेयाव दं आइखौ गाबोन सोंनोसै आङो आफाया मानो बेयाव उन्दुदों आं दा अलंबारखौ नागिरनोसै अलंबारा बेयावसो दङ अलंबार
हा सोर ओइ फाग्ला आंसो ओमफ्राय नों बेयाव मानो उन्दुफैदों जायगा गैयाब्लाथ' जेराव मेराव उन्दुनो नांखागोन ना बेयाव उन्दुआब्लालाय बहा उन्दुबावनो नोंनि रुमालाय मा जाखो जोमै उन्दुदों जोमै उन्दुबानो उन्दुनो हाया आरो मालाय हिनजाव जौलाय आं मानो उन्दुफानो मालाय हिनजाव सोर मालाय हिनजाव जोमैया खोनासंलाय अलंबार आंबो थांदोंमोन नोंसिनि रुमाव आं सानदों नोंसोर सानैया रुम मोनसेयाव दङ आं नोंसोरनि गेजेराव फंनैसो बुजायहैनो होननानै हाबहैदोंमोन नाथाय नोंसिनि रुमावथ' रावबोआनो गैया जोमैबो गैया ओमफ्राय आं नोंसोरखौ नागिरबाय जोमैया ओंखाम संग्रायावसो दङ नोंसिनि रुमाथ' खालि मा बिदिब्ला जोमैया उन्दुआखै होमबा बहा उन्दुखो बेलाय जोमैयाबो नोंखौ उन्दुथों साननानै बियो ओंखाम संग्रायाव उन्दुहैबाय अलंबार आं दिनै गोमोबाय आरो गोसो गोरबो गासैबो बायग्लिजोब्बाय आंनि जोंनि न'खरा बेबायदिसो गोजोननाय गैयै जानानै दङ जोमैया ओंखाम संग्रायाव उन्दुबाय जोमैया ओंखाम संग्रायाव उन्दुबाय आरो नों बे कम्पिउटार रुमाव आरो आफाया टिभि रुमाव आरो आयाबा बहा उन्दुदों मा आफाया टिभि रुमाव औ आफाया टिभि रुमावसो उन्दुदों आइजों मानो उन्दुआखै बेलाय बिदिसो आफानि आखला एसेबां बोरायनानै बेबायदि आखलखायनोथ' बियो आइजों न' सिङाव हाबनो होजायाखैमोन नङा अलंबार नों जेबो मिन्थिथ'वा आरो नों मिथिनोबो नाङा आफाखौल' दाय होबा जाया बुंनो थाङोब्ला गुरलाय गुजाय दाय मावनाय गोरोन्थि मावनाय गासैबो न'नि मानसिफोरानो गासैहाबो दङ रावखौबो जेबो बुंनो हाया जों मिथिगौ आफाखौल' दाय दाहो आइनिबो दाय दं बिसोरो न'खरनि गार्जेन जालायनानै बिसोरनि बेबायदि आलादा आलादा उन्दुनाय थैयाव दङ ओंखायनोथ' दिनै जोंबो बेबायदिनो जानानै फैदों आरो औ बे हले नंगौ खोनासंलाय अलंबार आं नोंनियाव फंसे बाथ्रा सोंनि नोंथ' कारिश्माजों थांबायमोन कारिश्माया आरो मानो फैफिनासै आरो नों मानो हारसिं फैखो बाथायदोलै बिनि खोथाखौ आं बेखौ गारनानै फैबाय आरो आं बेखौ माब्लाबाबो लाला नांलालै आंनो मोजां नङालै बियो खोनासं अलंबार मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो जोमैया सानसे समाव नोंनि हिनजावमोन जोमैखौनो नों बजबफिनदो सिगां जि जाबाय बेफोर गासैखौबो निमाहा होलायदो आरो बावगारलायदो आरो नोङो जोमैखौ बजबनानै लाफिनदो बेथ' आंखौ नुनानैनो मैया आंनि मोखांखौनो नायासै आंनि सेहेराखौनो नायासै बिदि आंखौ निमाहा होबावगोन होगोन निमाहा होगोन दे जियानो जाया दिनै हरसेया थांथोंसै गाबोन सोरां होनो होग्रोदो गाबोन माबा मोनसे खालामसिगोन ओमफ्राय नों उन्दुआलासे गासैखौबो दिनै मानो बिसार खालामदों जोंनि न'खरनि अबस्थाया गोबां गाज्रियाव फैबाय बिनिखायनो आं बे न'खरनि बिहामजो देरसिन हिसाबै सान हर आं गासैखौबो डिउटि लादों नों उन्दुदो आरो दिनै नोंसोरो जि आलादा उन्दुबाय गाबोन नोंसोर माब्लाबाबो बेबायदि उन्दुनो नांला दे उन्दुदो मासे बुजियोब्रा बे देरहानि हिनजावालाय संसारनि हौवाफोरनि हिनजावफोरानो बेबायदि बुजिना जानांगौमोन रावनिबो न'खरा नांलाय खमलाय दावराव दावसि जाथारनाय नङामोन गोजोननायानो गोजोननाय जागौमोन रागा जोंनाया मा बुस्थु मोनथिनायखौनो नङामोन उन्दुफिननोसैलां आयै माथो आया बेयावबो गैया आया गावनि रुमावबो उन्दुआखै मा बहा उन्दुदों बियो जोमैया जेरै अलंबारखौ उन्दुथों होननानै खारबाय अलंबारा जोमैखौ उन्दुथों साननानै बेबो खारनानै होबाय थिग बेबायदिनो आइमोननियावबो जायाखैथ' आइया आफाखौ उन्दुथों होननानै सानबाय आफाया आइखौ उन्दुथों होननानै सानबाय बिदिनो बिसोरबो खारलायाखैथ' आइयाथ' जानला मानला मानसिफोराव थांखाया थांबा बे दरे माहानावल' थाङो बियो दरे माहानावसो थांबाय बायदोंदां आं दरेनावनो फन हरना सोंहरनांसिगोन हेलौ दे मा खालामदों ए माबाहाय दे जोंहानि आइया नोंसानाव दंहैयो नामा गैया ए दे गैयाबालाय जेबो नङा ओहो आइया न'आव गैया अबाव थांदोंथाय आं नोंसानाव थांदोंदां साननानै नोंनाव फन खालामहरदोंमोन आरो दे गैयाबालाय दरे माहानावबो गैया बिदिब्ला सोरहानाव जाथावगौ बे सोरहानाव जाथावगौ आं साननानैनो मोनाखै ना गोमथा माहानावसो दङ गोमथानावनो खबर लाहरनोसै र' आं हेलौ गोमथा अबेयाव दङ नोङो ए सोरांस्रि मानोबामोन जेबोलाय नङा नों न'आव दङ नामा बेखौल' खोन्थालाय आंनो सोरांस्रि आंथ' दा न'आव गैया आंसो बाहेरायाव दङ बाहेरायाव माने आं बेलेग खामानियाव दंफैयो मानोबामोन जोंहानि आइया नोंसानाव थांबाय बायदोंदां होननानै सोंहरनो फन खालामदोंमोन आङो आं मोनथिला मा दायो देलाय दाउखानाव फन हर दाउखाया न'आव दङ ना दे नांलायला दे होमबालाय न
नों मा खामानि मावदों मावबाय थादों? सोरनावलाय फन खालाम सोंबाय थानो बेफोरखौलाय? थाथोंसै रावनावबो खालामलां। आइया मालाय गावनो ओंखारना फैगोन। आफानि रागावसो बियो थांखादों। बियो गाबोन फैयोब्ला आं गासै बाथ्राखौबो सोंजोबनोसै। गोमथाया बाहेराव दङ। बबे बाहेराव दङ बेलाय? आरो बाहेराव मा खामानि मावनो नागिरदों बेलाय? आंनि हौवायाबोथ' बे गोमथामोनजों मिजिंमोनजोंनो थाफायो। बिसोरो जेरै बाहेराव बेलेग खामानि मावदों, आंनि हौवायाबोथ' बिदि मावहैया। मोजां खामानि मावो ना गाज्रि खामानि मावो दाबा बिसोरबा? र' न'खरनि समस्याल' सुस्रांजाग्रोथोंसै, बिनि उनाव आंबो बाथ्रा खालामनोसै बिसोरखौ। मालायफोरखौ बिसोर लायनो आंनि उन्दुनांगौ टाइमासो थांग'जोब्बाय। उन्दुहैनोसैहाय आं, रावखौबो बाथ्रा खालामला।